खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान सिभिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। बिबार बागानजों समायफ्लेदों गंसे सोरखारि फरायसालि। बे फरायसालिनि मुङा जादों पागलादिया पार गोजौ फरायसालि। पिपिआइ भटार पार्टी इन्टारनेशनेल आ मैया गंसे आसाम मोनफ्रोमबो जिल्लानि मुवाफोरनि दाम बांनाय, दैबाना जेंना सुस्रांनाय, लकडाउननि खहा जानायफोरखौ सुस्रांनाय आरो भटारफोरनो जिडिपिनिफ्राय खावसे रां होनांगौ होननानै मैया चिरां जिल्लानि सोनदारियाव दाबि दैखांदों। आसाम सोरखारा बर' बिजों फरायसालिखौ आमग्लामाथिं खालामनो नागिरनायाव उदालगुरि बर' फरायसा आफादआ गोख्रों सोंखारिदों। चिरां जिल्लानि बारग' एनडिपिफोरा धर्ना हाबाफारि लादों। मानो होनबा माखासे जेलाव थाबोनाय जेरै रन्जन दैमारिजों माखासे गोबां दैदेनगिरिफोर एनडिपिनि बिथांमोनखौ जेलनिफ्राय थाबैनो गनांगौनि थाखाय धर्ना हाबाफारि लादों एबा धर्ना खालामदों। सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव पार्सनेल बडि अफ बडि एन्ड वमेन उइंस जथायै द'थि इउपिपिएलनि जोनोम सान फालिदों। बे समावहाय हाबाफारियाव बाहागो लानानै सुबाइजार ब्लक इउथ कल्टनि मानगोनां गाहाय नेहाथारि फुंखा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि इउपिपिएल हानजाया बर' हारिनि थाखाय खहा जानाय माब्लाबाबो खामानि मावा, बर'सन जौगानायनि फारसे थांबाय थागोन।